राजाखौ बुरखायनानै गोदान जोनोम आङो लाफिनगोन सेंग्रा महरै गोदान गोदान सिख्ला आङो फथायगोन। Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट्स लानानै। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै आं दाख्लै मोनसे आपडेट भिडिअबो लाबोखादोंमोन लोगोफोर, जेराव नोंथांमोना बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ 14 फेब्रुवारियावहाय रिलिज जागोन होननानै बुंदोंमोन नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर 14 फेब्रुवारियावबोथ' बारलांबायानो नङा होमबा लोगोफोर। माब्ला नुमारगोन जों बे गान्दला राजा अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो दायो ससियेल मिडियायाव गोसारनाय गान्दला राजा मुंनि मेथाइखौ बयबो खोनाखाबायानो जानांगौ नङा होमबा लोगोफोर, आरो गोबाङानो सोंहरगासिनो दंमोन गान्दला राजा अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ माब्ला रिलिज जागोन होननानै। लोगोफोर बे गान्दला राजा मेथाइनि अफिशियेल मिउजिक भिडिअआ 28 फेब्रुवारि खालार खालि आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय रिलिज जानो थांगासिनो जोंहा। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअजों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन रिया ब्रह्म बिथांजों लोगोसे ताजिम नार्जारी आरो जयतिका बसुमतारी बिथांमोनखौ। आरो बे गान्दला राजा आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिंखां ब्रह्म बिथां आरो बिनिनो डिअपि आरो करिय'ग्राफखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे गान्दला राजा आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर, आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर बिंगियारि प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावबो गोदान मोनसे अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। लोगोफोर बे गोदाननि फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय आर'नाइ जोहोलाव। ओमफ्राय लोगोफोर बे गोदाननि फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअजों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सुदेम रामसियारि बिथांजों लोगोसे सानि ब्रह्म बिथांमोनखौ। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों खनसाय ब्रह्म बिथांजों लोगोसे फुंबिलि बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर, आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोफोर गोजोन्थों।